ड्रेगन फिथाइखौ इदि हाना लाबाय कला निमक होनोसै एसे जुइस बानायनो नागिरदों आरोना मौ बिदै एसे होनोसै मौ बिदै एसे होबाय आरोना सामसनैसो होबाय बेनिफ्राय दै एसे होगोन आरो आं बेहाय मिक्साराव फिदिंनोसै वाव बा इमान मोजां जादों दे रङा बिराद गोथाव जासिगोन लखबनोसै टेस्टिनो नै जुइसखौ लोंनोसै गोथावनो जाथारगोन आरोना जुइसखौ लोंसै गोथावसिन जादों आरोना नोंसोरबो बिदि बानायनानै लोंनाय नायनाय बिराद गोथाव जादों लोंबाय थानोसै आङो